ओमफ्राय दा नै जागासिनो हाम्पेया एक्सखौ लोगो मोनदों दिनै सानैजों मोखां नायलाय जागासिनो नै Hello everyone, welcome back to the channel. This is Dinwi, video creator. लोगोफोर दायो जोङो शिवरात्रि फुजानि फुजा खरस खालामनो थांनो नागिरदों आरोना टाउनाव। नै ओंखारलायबाय हाम्पेयाबो मना लानानै आंहा बेग लादों लेपटप बानायहोदोंमोन आङो बेखौ लाबोफानांगौ। तनिष्कायाबो ओंखारलायबाय थांफा फैफानो। तनिष्काखौ लांफालादांलै। थांनांला दे तनिष्का नोङो दे। थांनांला दे। थांगोन। बिराद रागा खर' जाथारबाय तनिष्काया बुस्थु जाथारबाय हामा चलो थांसै ओरैबायदि दुस्त' बियो गावसो हारसिंनो दाख्लैबो टाउनाव आंखौ गाहा गाखोग्रोबाय बिदिनो ओमफ्राय आं नायबाय थाखादों आरो ओरै जाथ'वालासिनो दे गाखोदो होनबाय आहा गाखोना होनै रायजाबाय रायहोजालाय बिराद गाज्रि बियो नोंखौ लांफाया थांगोनलै हाथाय गेसाव जाबाय जोंना ड्राइभारा बोरलै गाबा गाबसिगौमोन आरो दाख्लै बायनाय ब्लाउसखौ गानबायहां समायगोन ना समायाखै लोगोफोर एसे खोन्थाहरदो कमेन्टआव दे खोन्थाना होलाय आंखौ एसे मंगलबाथाव बायनाय ब्लाउसआ औ माबायदि नुदों जों दा फाइनालि नै माजबाट टाउनाव मोनफैबाय आरोना बारा गिदिर नङा फिसासो जोंना टाउना नै ओमफ्राय हाम्पेयाबो माबा माबि लानो नागिरदों खरसा खालामसै नैबेहाय गस्थ' लोगोफोर जों दा माने हाबानि फट'खौनो दिनैसो बानायनो सम मोनदों आरोना तनिष्कायानो देरगुलायबाय बानायनो होननानै सानो गैया हनै तनिष्काया टाउनाव फैदों कुसनाव बानायफैबाय जोङो ओमफ्राय मिनिलाय हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद जोङो बेरायनायाव फट' लानायफोरखौनो आसोला सुखांजोबनानै दोनदों हिर'थारमोनलै गोसोआ न'आनो फुटि होलायनो आरो माबाखौ लांजोबगोन आं गेलारिखौनो साफायना लांजोबगोन आं दरखं माने सौसुलायनाय साफायना लागायनानै दोनदों आंनाथ' कालारिं माबा लांबावोसो आं साफायनानै आंनाथ' खाथ्रा दंबावोसो फट'खौ आगोल दा दिहुनजोबनानै दोननांगोन र' आगोलनि फट'फोरखौ लासै दायो रुटि जानोसै दिनै रन्जन नादानि दखानाव नै माबा जादों जोङो आलु परता जागासिनो बिथाङा गोदो बाहेराव एक्सपिरियेन्स लाना फैखानाय नालाय संनाय खावनायाव एसे ओमफ्राय दा नै जागासिनो हाम्पेया एक्सखौ लोगो मोनदों दिनै सानैजों मोखां नायलाय जागासिनो नै एक्सनि खाथियाव कलेजाव ना नों सानैजों नोंहा लाइन मारिबाय आहासो मोनफैबाय ज्राव लाइन मारिबायमोन आं ससे दाबो जायो सोलायफिनजायो गोथाव दंना नङा गोथाव गुदुं सोनो हायाखै गुदुं नोंखागौबा नोंखागौ लोगोफोर हाम्पेनि गोसोखांनाय मोनियो नै हेन्डसामथार आसला दाबो हिनजाव लाबाय आरो लानायालाय हाम्पेखौ बुरिबाय तनिष्कायाबो जादों गोथाव आलु परता जादों आलु परता गरमथार नोंसोर माने लाव ओंख्रिल' सङो ओंखायनो आं बारा फैनाय जाला बिसिनाव आगोलावबा जायोमोन लाव ओंख्रिल' संबाय थायो गोथाव जायो माबाया आलु परताया जोंहा जायाना लावखौ ओंखायनो गुदुंथार तनिष्का नों अबाव फैदों हा
Agilaya. Oi, sisi. Nanga. Iya, semia. Nó dongखायो माथो. बस्थासे गाहाम जाबाय फिफ्लायानो मानो लक जायो बिराद माबा लांफैदों जोङो धनिसखानि मेडेल दाहोनो आगोलावनो दाहोखानायमोन आरो ओमफ्राय गावनानै दंमोन एसे ओमफ्राय दायो बानायहोफ्रामफिनदों आरोना बेखौनो लांनो होनना फैदों ओमफ्राय फुजा खरसा बानायनांगौ दायो बानायनोसै र' मोनालायबायसो धनिसखा गोसो मोनदों धनिसखाया बिबार गोनां जालायथारदों गस्ला बासिनो गस्ला लानो नागिरनाया नै बिबार गोनां ना धनिसखा अबेखौ लागोन अबेखौ बिबार गोनांखौ लागोन अबाव फैदों लोगोफोर बिबार गोनांखौ जों अबाव फैदों टाउनाव फैदों बिथिं नाय लोगोफोर जों दा नै खरसा खालामसै आरोना फुजानि दिल्ली मार्केटाव मोनफैबाय थालिर फिथाइ सामथाइ माबा माबि लाग्रोसै ओइ थावै थालिर लानोसै थालिर माजबाट दिल्ली मार्केट मोनालायबायलै नै खरसा खालामनानै गाबोनथ' मोनजाया नालाय दिनै बेदर जानो एसे आयंनाव लालायबाय नै बयलार जानोसै दिनै धनिसखाया उन्दुलांबाय धनिसखाया टाउनाव फैनाया नै मेगना फिसा जाथारबाय धनिसखाना आयौ उन्दुनाया आयौ थांसै दायो थ' लोगोफोर फाइनालि दायो माजबाटनिफ्राय न'आव मोनफैफिनबाय आरोना दायो जोङो माबा माबि संनो नागिरदों आरोना ओमफ्राय नै बयलार बेदर लाबोदों एसे ओमफ्राय नैबे केएफसि फानलुजों सामब्रामजों हाबाय थावखौ होनानै लाबाय नै सारायाव एसे गुदुं दुंहोनोसै दसे उनाव ज्राव हरनोसै आरोना बेदरखौ दिनै माने कारिगरा आंसो हाम्पेयाथ' ओंखामल'सो संदों ओमफ्राय आंसो संगोन आरोना दिनै बेदरखौ हाम्पेया बारा गोथाव संनो रोङा बेदरखौबो ओमफ्राय नाफोरखौबो बियो मस्ला मस्लि होआ खारफब ओंखायनो आं बिनि संनायखौ बाबायसो एसे माबाखौ कुकमेन्टखौ सोलायनोसैसो आङो एसे दस्रा लाबोनोसै आरोना माबा संनाय खावनाय माबाग्रा सोरबाफोर माबानो गोसोबा किटचेनाव कुकमेन्ट जानो गोसोब्ला नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बिदिनो मासाव $100 होगोन आरोना $100 मासाव $100 होगोन बिनि बुंनाया नालाय जाया हाम्पेया बेदरखौनो संना जानो रोङामोन बियो बेदरखौ मा थाव होबाय थाव होनानै थावा दुङोबा बेदरखौ होबाय दसेल' एवबाय ओमफ्रायो दै होबायबो बिदिबाथि गोथाव जायो ओंख्रिया गरम जाजोब्बाय मा होनो बेदरखौ माने थावजों सेरनानै मोजां फ्राम एवनानैनो मोजां लासै सङाबा बेनाव अरखौ होनोसै ब्लाव सारायखौनो जि खामथाब होजोबना आंखौ मानजि होख'नानै आखाइफोरखौनो नै मादि मा जाया बायदोंना बायदों मालायनि बायनाय आंनाव इउटुबारनाव फैनायखायसो नों बिदि मोनगानदों मोनगानगौमोन नों बिदि गोदान बेरायनो मोनगोन नों आंबायदि आंजों न'आव मोनबा खाफाल गोनां होननानै साननानै लादों गावखौनो खाफाल गोनां दिस्टार्ब नै लोगोफोर एवबाय आरोना सामब्रामजों केएफसि चिलिजों एवनानै लाग्रोसै बरियानो हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ बिनि महाभारत जुद्ध नांनो थांनाय बायदि जुद्ध नांनो थांनो नागिरनायथों माथां अब्ला सिख्ला लाबाय थायो आंनिखौ बायसिया मेरला ओमफ्राय साबसिन सिख्लाफोर ओंखारबाय थ' लोगोफोर नै दायो मोनबाय आरोना ओमफ्राय दसे थानानै जानोसै नै नायदो बयलारजों चिलि बरिया जाबाय चिकेन चिलि थ' लोगोफोर
मेंबायबो आरोना जानोसै जानायखौ देखेबाय थाला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लाखालायदों बाहाय संनाया सोर लास्टाव ओमफ्राय संनाया सोर संनाय बेलाय लासिनो बानलुबो देया माबो देया नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय गुड नाइट पिस आउट